आङो दिनै जों बारग' एक्सन डिबि हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा दिनै जोङो मोनब्रै फ्लेक्सनजों जों ज' लोगो नांनानै मोनसे इउनिटि फराम एक्सन डिबि दानानै जोङो सरकारनि माखासे सहाय मददनि गेजेरजों NIA केसआव थानाय 54 जोंनि एक्सन डिबि जेथे बर' हारिनि थाखाय जातिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै जेथे जेल जानाय बे जेल जानाय सेंग्राफोरनि थाखाय जोङो नारा नाथा दुखु खस्थ' सान्दुं अखा हर सान दिनै नाजानायनि गेजेरजों दिनै जोङो थांनाय बे मासनिनो जुलाइनिनो 3 थारिखआव 1 थारिख 2 3 थारिखनिफ्राय जोङो नलबारि तामुलपुराव मोनसे नलबारि जेलाव दंमोन बेखौ जों मोनबोनो हाबाय 10 जन जों मोनबोनो हादों। बेनिफ्राय मैया 17 तारिख मैयानि तारिखआवबो नैबे क'क्राझार जेलनिफ्राय जोङो 12 जन रिलिज जानो हादों मैया। बेनिफ्राय आरो दिनैहाय आरोबाव जोंहा 22 जन गनांगौ। दा 22 जननि गेजेराव सानै माखासे जोंहा हम डिस्ट्रिक्टआव माखासे केस थानायलाय बिथांमोना गनो हायाखिसै। दा बेनिखायनो दिनै 20 जन गबाय। बे गनायावहाय जों एक्सन डिबि हिसाबै जों जोबोद खुसि जोबोद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो बे गोजोननायजों लोगोसे जोंनि सेंग्राफोरखौ उदां अख्राङाव मोनबोनायनि थाखाय जोङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त शर्मा सारखौहाय जोंनि NIA केसखौहाय दिल्लीनिफ्राय स्टेटआव लाबोनानै जेबादि मोनसे जिल्लायाव खामानि मावनो थाखाय मोनसे दायथ' हरदों बे दायथ' गासैबो रेसपन्सिबिलिटिया डक्टर हेमन्त शर्मा सारा बेखौ खामानि मावफुंदों। बेनिखायनो जोङो बारग' एक्सन डिबिनिफ्राय बा इउनिटि फराम एक्सन डिबिनिफ्राय डक्टर हेमन्त शर्मा सारखौ जों धन्यबाद होदों। आरो मा होनो भारतनि हम मिनिस्टार भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सार आरो अमित शाह बिथांमोनखौबो जों इउनिटि फराम एक्सन डिबिनिफ्राय बा बारग' एक्सन डिबिनिफ्राय जोंनि NIA केस नांनानै थानाय सेंग्राफोरखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय जों रोजा रोजा धन्यबाद जासिहरबाय बारग' डिबिनिफ्राय। आरो जोंनि नैबे लकेल गभर्नमेन्ट बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' सारनिसिमबो बिथांमोननि जिहेथु उदां अख्राङाव फैनांगौनि थाखाय उकिलफोरनो बा PP होनाय आरो जोंनि माखासे थांलाय फैलाय आरो माखासे भिक्टिम्स फेमिलिनि माखासे सुबिदा उसुबिदानि थाखाय गोबां थांलाय फैलायाव थाखा फैसा नांगौनि थाखाय बेयाव गोबां बिथांमोना सरकारि हिसाबै बिथांमोना थाखा फैसाखौ मदद होदों। दा बिथांमोननि थाखा फैसा मदद होनायनि थाखाय दिनै बेखिनि साक्सेस महर मोनबाय। बेनिखायनो आङो बेसिकेलि इउनिटि फराम एक्सन डिबिनिफ्राय प्रमद बर'निसिम आं धन्यबाद हरबाय। ओरैनोथ' एबसु हिसाबै एकर्डआथ' जों एखे समानमोन 2022आव 2020 27 जानुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो सागानगिरिमोन। दा जों मिथिनाय हिसाबैबा बे एक्सन डिबिनि माखासे खामानिखौ मावनो थाखाय दिपेन बर' बिथाङाबो बेयाव दायथ' दङमोन जों मिथिगौ। बेनिफ्राय गबिन्द बसुमतारी दायथ' दंमोन। बेनिफ्राय फेरेंगा बसुमतारी दायथ' दंमोन। दा थिग बेबायदिनो सिगांखिनियाव बिथांमोना मावदोंमोन जानो हागौ। नाथाय जों सिगाङाव बिथांमोननि मा मावदों जों मिथिया। खिन्थु जेलाना एक्सन डिबि इउनिटि फराम जन्म जादों थांनाय 2022नि 21 अक्ट'बराव बे एक्सन डिबि इउनिटि फरामा जेला दाफुंना लानो हायो बे समनिफ्राय जोङो सरकारजों बिटिआर सरकारजों ज' जों खामानि मावदोंमोन। बे समाव दिपेन बर' बिथांमोना जोंजोंबो खोब क्ल'सआव थानानै खामानि मावदोंमोन आरो मोजां दुखु सुखु रायलायना खामानि मावदोंमोन मोजां हेल्प होदोंमोन। खिन्थु गेजेराव जों एसे कमिउनिकेसन गेप्स जादों। अब्लाबो जों बेखौ फोथायदों बिथांमोनाबो नैबे दानि जेसेबांनाखि एक्सन डिबिनि NIA केसआव नांनाय थानाय दिनैनिफ्राय दाख्लैनिफ्राय जितु गबोबाय थानाय बेखिनियाव हयथ' बिथांमोनाबो डाइरेक्टलि नङाबा हयथ' इनडाइरेक्टलि बिथांमोना हयथ' मदद खालामदों आं बेखौ मिथिगौ। दा बेनिखायनो आं बिथांमोनखौबो धन्यबाद होदों। दा बेजों लोगोसे जोंहा आरोबाव जोंहा फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सार दङ। CBI केस बे सुप्रिम कर्टआव दङ। दा बेनिखायनो बे सुप्रिम कर्टनि जितु केसखौबो जेरैहाय NIA केसखौ दिनैहाय जोंहा 54 लिडार आरो केडारफोरखौ जों बर'नो हाबाय आरो गसिगोन माखासे गनो थांगासिनो दङ। दिनै बिसिनाथआव दंबावो तेजपुराव दंबावो बेखौ हयथ' 22 तारिखनि गेजेराव जों मावफुंनो हाबावगोन। दा बेखिनि खामानि मावनो थांनायजों लोगोसे रन्जन दैमारिजों लोगोसे 6 जन CBI केसआव नांनानै थानाय बेखौ जाहाथे रिभिउ खालामनानै जों बर'नि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ गनांगौनि थाखाय जों नों आं बयबो खौसे जानानै जाहाथे जर्दानै ससियेल मिडियायावनो जा पेपार मिडियायावनो जा गासैबो बिथिङाव जोंनि बर'फोरा बेखौ प्रेसार होनांगोन रन्जन दैमारिखौ लाबोनांगौनि थाखाय। मानो होनबा मोनसे जारिमिनाव एकर्ड जाखांनायनि उनाव बेबायदि थानाय मोनसे जोङो जारिमिनखौ जों नुवाखै। जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ जों नुदों। दा बेखौनो जों बुंगोन बिटिआर एकर्डनि माखासे क्ल'जआव लिरनाय दं 9.4 क्ल'जआवहाय जे जायगायाव जोंहा बे 9.4 क्ल'जखौ जुदि जोङो फल' खालामनो खामानि मावब्लानो जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारियाबो गाबोन तारिखआव गवा होननानै जों बुंनो हाया रिलिज जागोन। बेनिखायनो दिपेन बर' बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांमोननि टीम आसाम सरकार आरो भारत सरकार बिथांमोनखौ आं आपेल खालामदों
जाहाथे रन्जन दैमारिखौ जों थाबैनो उदांफ्राव मोनगोन बेखौनो मिजिंथिनाय थाबाय थेंक इउ